हेलौ लोगोफोर नै जोंहा थांलायनोसै रियासलाव दिनै टप सुटि जागोन आरो ओमफ्राय जागाबो गिदिंनो लांगोन होनदोंमोन लांगोन ना लाङा मिथिया आरो दायोसो मिथिसिगोन ओंखारलाबायबाय आरो दा लांगोन ना लाङा मिथिया लांगोनसो गरम जाबाय थांनो ओंखारबाय जोङो नै जोंनि हटेलनि नामा स्मार्ट सिगनेचार हटेल ओइ नै गोलैलायसिगोन स्मार्ट सिगनेचार हटेल ओइथिं थांगोन नै इथिं बे लामाथिं थांगोन मा होनदों नै जा थांबायनोसै सिङाव नुदों ओइनियाव बिदिनो बास गाखोयो आरो नै बासाव गाखोबाय जों बासाव मदिनि न'नो माथिंबा मदिनि न' हाल्ला बेनोथ' पुलिस आवग्रि दोङो मदिनि न' दोङो खाबलाय लांबाय न'खौनो माया मदिया इमान गुफुर मा फैसाखौसो बिखागोन डायलग होबाय थादों बोरै दे बुं माथो बुंबावनो जोंनि मारा दिनै 2:30 बाजारलागै टिभि नायना आंखौ मोजां मोनदोंमोन मा बुंबावनो दा बिनि मुङानो जाबाय पवन कुमार स्वर्गियारि माने पिके भिडिअसो खालामदों ना अन्थाइ कबि लथबनो नै जोंनिया नैयाव रिहार्सल जाबाय थायो नैयाव ओमफ्राय दायो ओंखाम जाखांबाय जों जागोन दा देखायगोन खर'आव खुबिना होमबालाय नै नैनिफ्राय एन्ट्रि खालामगोन ओमफ्राय माने बुंनो थाङोब्ला मर्निं टाइमाव अपेन माबायाव प्लेग्राउन्डआव जोंखौ मबाइलबो थुनो होआ ओमफ्राय थुखामायो जों मालाबा ओमफ्राय दिनैनिफ्राय थुला जोङो ओमफ्राय जाखां लोंखां मेन स्टेडियामनि सिङाव जायो ओइथिं थांगोन नै ओइयाव नै सिङाव जागोन ओमफ्राय दायो नै सिङाव जागोन नै सिङाव दायो देखायगोन जाथ'बाय नै बिथाङाबो दिनै गांसे लाबाय 500 थाखा होननानै नै मजा रोजा जा माबायदि नांदो जेकेट गोदानखौ गाननानै मोजां ना आङो उपाय गैया आंहा फैसा गैया आं बोरायखौनो गानना थानो गोनां बायदि जादों ओंखायनो आं बायनो हायाखै गाज्रि मोननाङा नों बायनो हायैखाय माने बेलेगा गाज्रि मोननो जागा जादों नोंसो गाज्रि मोननांगौ बोरायखौनो गाननानै सोलिनो गोनां बायदि जादों उपाय गैया आरो मा खालामनो बिसोरबो जोंनि ग्रुपनिनो आरो गुवाहाटीनिफ्राय फैदों बिथांमोना नैनि नामा जेन्थ'खा माने जितिका आलाया मदांखौ आलाया सेकेन्ड ममि नैबे लाजिलायो बिथाङा हाय हेलौ नोंथांमोना आं डेन्जार मोनसे बुस्थु दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आरो नोंथांमोना बेखौ नायै दोखो मिनिगोन ओरैबायदि मिनिगोन माने
मालाया नाय मास्क खोमायाव नाय बिना गन्थंआवल' गानो नाय गुस्थिया ओंखारना थायो मेगना ओंखारना थायो सोर सोर बिथांमोना बिउटि मास्क गानो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरोना नोंथांमोना आं डेन्जार मोनसे बुस्थु दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आरो नोंथांमोना बेखौ नायै नायै दोखो मिनिगोन ओरैबायदि मिनिगोन माने मालाया नाय मास्क खोमायाव नाय बिना गन्थंआवल' गानो नाय गुस्थिया ओंखारना थायो मेगना ओंखारना थायो सोर सोर बिथांमोना बिउटि मास्क गानो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरोना सा लोंनो थांलायनोसै जोंहा नै होआखैबा हामगोन मा हाबखु आदारलै मायावबा इनो हाबखु आदार ओंखारदों नै जोंना नेवन जागोन आरो কি নাম তোমার অনামিকা টাইটেল বড়া অনামিকা বড়া जायाखै बिसिनियानो बेसेबां लायो रिल्स बानायनाय दे रिल्स इसोरखौ नाय खामाबाय थादों ini गोलैलायबाय ini दा ini इसोरबो जोंनि सोरबा उन्दुदो सोरबा रिल्स बानायदो सोरबा मबाइल थुदो Ai nunggu sih. Ini kasih ini harus dimusa betul ini. Iman keburan nih, noh ini risma nih bisa tem lah ya. Dapat salah. Hei, masa Jabung.
नोंसोरनो होगोन आं रायलाय आलाया बुंगोन दे आलाय बुं बे थांगासिनो रुमाव प्रग्रामनिफ्राय फैबाय छुटि मोनबाय दिनै रिहार्सेला लास्टमोन जोंखौ जागा नायनो लांगोन होनना बुंदोंमोन ना लांदिया फायनानैसो उन्दुना थाबायबाय नै गांलाब गुंलाब मेगन बुलाव नुदों खासे नायनि मेगनखौ बुलाव नुदों नै मेगनखौ मायाबा बुलाव लांदिया ओंखाय जों उन्दुना थाबाय आरो मा खालामना थानो उन्दुना थायाबा